क'क्राझार आरो चिरां जिल्लानि थाखाय गोजोनथाव रादाब। हादरसायाव मोब्लिब गोहोनि जगायथायखौ दासिम रायजो राजाफोरनि थाखाय नांगौ बायदि सुफुंजोबनो हायाखै। बेबायदि समावनो फिन गोदानै मोब्लिब गोहो जगायनायनि थाखाय सालाकाथियाव थानाय एनटिपिसिनिफ्राय गोदानै मोनसे प्रजेक्ट मावफुंनायनि थिरांथा लादों। मख'नो गोनां बाथ्रादि एनटिपिसिनि गोदानै मावफुंनो लानाय बे प्रजेक्टआ क'क्राझार आरो चिरां जिल्लानि माखासे गामिफोरनि गेजेरजों बारलांगोन। बेनिनो क'क्राझार जिल्ला सिंनि क'क्राझार सार्कल मावख'नि बेन्दोङाव थानाय तारंगुरि जारेगाव काउनिया भासा भाटियापारा गामिनि गेजेरजों मोब्लिब गोहो जगायनायनि खामानिया जागोन। आरो लोगोसेनो चिरां जिल्ला सिंनि सिडली सार्कल आरो बिजनी सार्कलनि नलमारी, नलबारी, बाथाबारी, गुमुरगाव, दलगाव, बरलावगाव, पश्चिम मक्रा, देवानपारा बायदि गामिजों लोगोसे गासै गं 25 गामिनि गेजेरजों गोदानै गायसननो लानाय मोब्लिब गोहोनि खामानिया जागोन।